surtu kakba enake honde kiba kibi ase niki jene enake bhaba nai iman bosor hol lora sali dangor ajileke suru video chik isibang gidit maba dong dumal dong mane ha isibang gidit embai be khapalo ekke warna bre durunga bini mon nabai ko khana dene orini ma baidi khana dene mon mosoko खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बर' होबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय खोब एसे दुखु गोनां आरो माने लाजिनांथाव आरोना ओमफ्राय मोनसे माने मा बुंनो बेफोरबायदिखौ नङा होमबा जोंनि जायगायाव बेबायदि सिगां बेबायदि जाफेरामोन नैबेखौ आं फार्स्ट टाइम खोनाबाय आरोना बे जायगाया जाहैबाय जोंनि नोलोबारिनि थिक साहाथिं मोनसे मधुपुर होननाय गामियारि दं आरोना बेवहाय माने गोबां जातिनि माने मानसिफोर जमा दङ बे गामिया माने दाख्लै मा होनोमोनलाय बुधबारमोन नामा बिस्थिबार हर खालि फुजा बुधबार हर ना बुधबारनि हराव आरोना मानसिफ्राथ' नैबे मधुपुराव थानाय मानसिफ्रा बहुद हाजोआव खामानि मावो नालाय गोबां माने खस्थ' खामानि मावो थ' बेबायदि सुजुगखौ लानानै सोरबा दुथां आरोना गावसोरनि नैबेयाव दोननाय माने मोसौ खानानै दोननाय मोसौ हालि गिदिर गिदिरखौनो खावना लांदों होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिथांमोना दा पुलिसनिबो इनफरमेसन होनाय जाबाय ओमफ्राय बिदिनो नागिरनानै मोनाखै आरोना थ' माबायदि बिदि खावनानै लांलायखो ओमफ्राय मोसौआ माबायदिमोन ओमफ्राय बिथांमोना मा बुङो नोंथांमोना एसे नायलांदो आरो आं बेखौनो नोंथांमोननो देखायनानै मोनसे एकदम जास्ट मोनसे फिसा भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना थ' मोसौ हालि गोमानाय न'खरा नैबेनो आरोना मानसियाथ' बेंगलि ना बेंगलि आरोना ओमफ्राय नोंथांमोना खोब मोनसे गोजोनगोन आरोना आंनि माने साबसक्राइबार बिथाङा बेंगलि थेवबो आंजों मा रायलायगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय ओमफ्राय जाय जायगानिफ्राय खावनानै लांदोंमोन गलिया नैबेनो आरोना बेयावनो खानानै दोनदोंमोन ओमफ्राय दुरुंखौ लांफादों नामा दुरुं लांफायाखै ना दुरुंखौ लांफायाखै ना खेवनानै लाना थांदों ओरैनो माबैसेसो मोसौ थायो बे गलियाव 9थासो दंमोन आरोना थ' बिगुमाया बेनो आरोना जाय माने न'खराव माने मोसौ गोमाजानाय बिगुमाया नैबेनोमोन मोसौआ ओरैनो मा कालारनिमोन ओरैनो गोजा ना ओरैनो जेनेबा खै बोसोरसो जागौमोन जेनेबा मोसौखौथ' बोसोरजों सुनाया जेनेबा दादजों सुनायो आरोना खै दादसो जागौमोन जेनेबा खै दाद जानो माने जागोन खोमालै 8सो जागोन नामा 8सो जागोन माने मोजां थिग माबानो हायाखै दा थेवबो माने ओरैनो मोसौआ जेनेबा गिदिरखौथ' जोङो ओरैनो माबाजों सुनायनो हाला नामा नोंथाङाबो दादखौ बारा हमनो हायाखसै थ' फानोब्ला बेसेसो ओरैनो अनुमानिक बेसेसो मोनगौमोन जेनेबा बिदिनो 1,20,000 30,000 इदिसो मोनगौमोन आरो थ' बेबायदि बहुत गिदिरमोन आरोना मोसौआ आरोथ' हाजो जायगानि मोसौ नालाय ओमफ्राय मोसौआ नोंथांनिनोखामोन ना न'निनोखा ना मानैबो न'निखा नामा ठीक आहे थ' ओमफ्राय नैबेनोमोन आरोना माबाया गलिया बे गलियाव माबेसेसो मोसौ खानानै दोननाय ओरैनो जेनेबा थांलेदो अबे खुन्थायाव खानायमोन बे मोसौखौ नैबेयाव मासे ओइ गेजेर खुन्थायाव मासे थांथ'लै नैबे खुन्थायाव मासे बेयाव मासे ओमफ्राय नैबे खुन्थायाव मासे नैबेयाव मासे आरोना थ' बिसोरो माने मोसौखौ ओरैनो जेनेबा मोसौआथ' गोमाबाय नालाय ओरैनो सन्देह दं नामा जेनेबा सोरखौबाफोर सन्देह माने दा नुवाबा सोरखौ सन्देह हमनो दा बिदि सन्देह गैया आरोना आरो थानोबो हानाय गैयाबो जानो हानाय दा नुवाबाथ' रावबो बुंनो हाया थ' बिदिनो नङा जेनेबा नोंथ' नामखौ लानाङा थेवबो ओरैनो माने गोसो सिङाव माबा मोनसे सिगांनिफ्राय बेबायदि आनागुना ओरैनो सन्देह दं नामा जेनेबा बेबायदि गोसोआव सन्देहथ' सानाखैमोन दाथ' मोसौ गोमाबाय जेब्ला साननांगौ गोनां फैबाय आरो फैनायालाय दं होननानै न'आवथ' मोसौआ बोरैथो गोमानो ठीक আছে सिगांफोर बेयाव माने बेलेग मानसि गोजाननिफोर असिनाखि मानसिफोर बिदि फैयोमोन नामा बेयाव फैनायालाय फैयोमोन बैयाव बिदिनो खामानि मावग्रा दै थिंखिनि खामानि मावग्राफोर फैयोमोन फैनाया बिदिनो ओमफ्राय नोंथांनि न'आव हाबफैदोंमोन नामा बिसोर मालाबाफोर बिदिनो हाबफैनायालाय हाबफैयाखैमोन ओमफ्राय बिदिनो इयावनो थायो आरो खामानि मावनो थिंखियाव मोसौ हालियाथ' जमा खानाय नङामोन ना ओमफ्राय बोरै माखासेया माबायदिमोन मोसौ ना बे मानैयाल' हालुवामोन ना माखासेयाबो माबायदि माखासेनि कन्डिसना माबायदि मोसौनि कन्डिसना जेनेबा मानैया दामब्रा ओमफ्राय माथामा गाय दामब्रि आरोना थ' बेखौ बासिनानै बेखौ हालिखौल' लांदों आरोना बासिनानै माने बे हालिसेखौल' लांदों आरो हाल गिदिरखौ थ' आं बेखिनियावनो नोंथांनाव मोनसे खोथा सोंसै नोंथांमोना माने जेनेबा दाथ' ससियेल मिडियानि जुग नालाय नोङो पुलिसनि इनफरमेसन थिग আছে बेखौथ' नों बारा ओरैनो मा बेसे आसा खालामनो नङा होमबा थ' दा ससियेल मिडियायाव नोङो
दिनैनि जुगाव बे सिखावखौ हमनोब्ला मानसिफोरनो एसे माने खौरां हरनांगौ बेबायदि बेलायाव नोंथांमोना सोरखौबाफोर माने नोंथांमोननो जुदि अननानै जुदि खबर हरोब्ला मोसौआ बेवहायनो दं होननानै ओमफ्राय नोंथांमोना माबा मोनसे बान्था सान्था ओरैनो जेनेब्ला अननानै माबा मोनसे होगोन नामा बान्थाखौ मोसौखौथ' जों बेफोरबायदिखौ मोसौखौ जों बेफोरजोंनो खेथि खालामना जायो अननानै जुदि मोनोबा जोंथ' जेबो खालामा बिदिनो थाइसे थाइनै बान्था होनाय जागोन आरो सोरदिनो जों दावराव दावसिबो खालामा बिदिनो अननानै जुदि मोनोबा आरो ठीक আছে तो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला माने जायनो बिथांमोनहा माने बिसोरनि नैबे जितुनिखि मोसौ गोमानाय ओमफ्राय जाय मानसिया मिथिगौ जाय मानसिया नुदों जाहाथे अननानै आरोना अननानै जुदि इनफरमेसन सिरियै जुदि बिथांमोननो जुदि फोरमायनानै हरोब्ला लाबोनानै फैलायनाङा एक्सुवेलि मबाइलजों जास्ट माने बिथांमोननो जुदि फोरमायनानै हरोब्ला मोसौआ नैबावनो दं आं मिथिगौ होननानै जुदि खबर हरनानै जुदि मबाइलजों जुदि साफायनानै हरनो हायोब्ला आरोना बिथांमोनाथ' दुखिया मानसि ना खेथि मावनानै जाग्रा ओरैनो बिराद बुरजा नोंथांमोननो प्राइसथ' होनो हानाय नङा माने बान्थाथ' होनाय नङा माबा मोनसे अननानै होगोन आरोना माने गोसोजों बिराद गोजोननानै होगोन आरोना थ' नोंथांमोननि जुदि बे बुस्थुखौ जुदि नोंथांमोना जुदि खोन्थानो हरनो हायोब्ला बिराद मोनसे इसोरनिफ्रायबो नोंथांमोना माने बोर मोनगोन आरोना थ' नोंथांमोना बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायखानाय जाबाय आरोना न'खरसेया बेमोन आरोना हालिथाममोन नालाय ओमफ्राय गामियाथ' बेनो मधुपुर होननाय गामिया ओमफ्राय न'खरसेनाव एसे थांनानै खबर लायबावनोसै आरोना न'खरसेनिया माबायदि कन्डिसनमोन मोसौआ बिदिखौथ' खबर लाजोब्बाय माने एसे गोजानै बारख्ल'नानै फैदों आरोना ओरैनो मोसौआथ' बयनावबो दं नोंसोर गामियाव आंनावथ' नैबेयाव थायोमोन आंनिखौ लाङाखै नोंनिखौ लाङाखैना नोंना बेनो ना नङा बेनाबो माने जायगायावनो थायो बेखौ लांलायलायाखै आरोना मासेखौ लाङाखै खोमा ना मासेल' थ' ओरैबायदि माने सिखावखौ मा होनबावनो नोङो माने सोरखौबा सन्देह खालामबाबो सोरखौबा बुंफ्लांबा एसे उसुबिदासो जागोन नङा होमबा थ' बेनिखायनो माने मा होनना बुंबावनो दाथ' बुंनो जेबो राहायानो गैला जाहैबाय एसेसो माने इनफरमेसन मोनबाथ' नोङो हायो नङा होमबा सोरखौबा सन्देह खालामनो दाथ' नोङो जायगा बारलायनानै जायगा लांलायनायाथ' बुहुत माने एकदम बिराद गोजाननि होनना जों सानना लानो हानाय नङा आरोना थ' बेफोरबायदि कन्डिसना जों न'खरसेनाव थांबाय थानोसै ओमफ्राय नैबे न'खरसे आरोना गलियाथ' नैबेनो एकदम लामा खाथियाव आरो नैबे लामा खाथिथारावखाय सुबिदा दं सोरनिखौबा माने लामा खाथिब्लाबो लाङाखै बिगुमाया नै उन्दुना दं सिन्थाजों उन्दुना दं आरोना एकदम उफाय गैया माथो खालामबावनो न'खरा बेनो थ' न'खरनि हालोदखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन माबायदि कन्डिसनाव बिथांमोना रायजो जायो माबायदि माने अबस्थानि थ' बेबायदि न'खरनि मोसौखौ बिथांमोना खावना लांनानै जाय सिखाव माने मोजां अबस्थानि बुंजानाय नङा आरोना मोजां राव बुंजानाय नङा आरोना थ' न'खरसेनि बिगुमाया नैबेनो ओमफ्राय गलियाव लेंबोबाय आङो गुरुथ' कट बान्दिसैलै होनो देखाय देखुन बेनो ओमफ्राय दुरुङा बेनोमोन नामा बेखौ खाना दोननाया ओरैनो माबायदि खाना दोनोमोन मोसौखौ हो गङाव खानायमोन ना हास'दों नामा हास'ना दंदों हास'दोंसो ओरैनो खेवना लांदोंमोन आरोना बिसोरो ओमफ्राय मासेखौ बखादोंमोन मासे नैबे लास्टआव आरोना ओइ लास्टआव थ' बेयाव मासे नैबाव मासे গৰুটো কিমান ডাঙৰ আছিলে হালোৱা শুনা মতে নিজৰ নহয় বুলি শুনিছিলো ভাড়া আনিছিলে নেকি মালিক মানে কোন মালিক আছিল টুবি আদি মানুহ না আচ্ছা তাৰ ঘৰতে খেতি কৰে নেকি এতিয়া মালিকে কি কৈছে এতিয়া মালিকেতো বৰ্তমান এতিয়া কানা বিচাৰি চা বুলি কৈছে পালেতো ভালে তোৰ হ'ব মোৰো হ'ব এতিয়া নাই যদি নাই কি কৰিম না বিচাৰি চা বুলি কৈছে বেলেগতো কোৱা নাই আৰু কোৱাটো এইবিলাকে এনে মানে পইচাৰ যদি যোগ কৰে তেতিয়াহ'লে কিমানমান পালেহেঁতেন এইটো পইচা এতিয়া মালিকে কিবা অনুমান বা কিমান কৰিছিলে হিচাপত পালেতো কিবা এতিয়া নহয় খাললে 1 লাখ মান হ'লে হয় আকৌ 1 লাখ মান না 1 লাখ মান আছিল 1 লাখৰ চব 1 লাখৰ ওপৰতে আছিল না বহুত মস্ত টাকা আছিল মানে হাজো জায়গানি মোসौ নালাय বিৰাট গাংसे फ्री मोनजायो नालाय बिराद गिदिर गिदिरमोन आरोना थ' बेखौनो खावना लांबाय बिथांमोना थ' सिखावखौ
সুরটো কাকবা এনেকে হন্দে কিবা কিবি আছে নেকি যেনে এনেকে ভাবা নাই ইমান বছৰ হ'ল ল'ৰা ছোৱালী ডাঙৰ আজিলৈকে চুৰ হৈছে বুলি শুনা সেইদিনাখনে অকস্মাত হ'ল আগে পিছে এনেকা হোৱা নাই এনে মানে গৰু ছাগলী এনেকা হৈছে বুলি শুনা নাই কিন্তু এবাৰ শুনিলো যে গৰু পোৱালি কুকুৰা ছাগলী তেনেকুৱা হোৱা নাই না কুকুৰা চুৰ হেৰাই মাজে মাজে মানে চুৰটো যে গাঁৱৰ না কৰি অনুমান নাপায় যদি কেনেকে কম না এনেকা আগে পিছে কোনোবা মানে মানুহ তেনেকুৱা আহিছিলে নেকি আহে বহুত মানুহ এতিয়া মানুহ আহিলে যদি কোনে চুৰ কোনে গুণ্ডাইটো আমি নাজানো সেইবিলাকে এতিয়া আমি ধৰিব পাব লাগিব না যিকোনো নাজানেতো নাজানে ক'ব লাগিব তো मोनसे खोथाया नैबे आरोना नैबे लामाया जाहैबाय मेन ओरैबायदि मानसि थांलाय फैलाय जायो नैबे लामाजों हाजोसिम थांलाय आरोना ओरै मोनसे माबा दङ दुगैग्रा गाथोननि मेन लामाया बेनो आरोना थांबा नोंथांमोना मिथिगोन नोलोबारिनिफ्राय मधुपुराव थांनो होनब्ला बेनो आरोना मेन गामिया ओमफ्राय नैबे मेन लामाया जाहैबाय नैबेनो बेजों गोबां असिनाखि गोबां मानसि फैयो आरोना दा बिथांमोनाबो माने सोरखौ सन्देह खालामनो सोरखौ मानो जेबो आगार मोनाखै आरो जाहैबाय ओमफ्राय सिगांफोरथ' बेबायदि जायामोन जाहैबाय थ' बेबायदि हरखाब जानायाव बिथांमोना जोबोद माने उसुबिदायाव गोलैदों आरोना थ' बेबायदि जाबाय थायोब्ला माने एसेब्लाबो आन्दाज मोनो दा सिगांनिफ्रायथ' बेबायदि जायाखै होनना बुंदों ओमफ्रायथ' नैबे लामाया जाहैबाय एखेबारे मेन लामा आरोना ओरैनो नुनायाव बेबायदि नुदों कन्डिसनखौ खिन्थु नैबे लामाया बिराद मानसि फैयो आरोना बे लामाजों मोजां गाज्रि फैयो खुनु माने हमनानै मोना आरोना थ' बेबायदि बेलायाव बिथांमोना बे मोसौ गोमानायाव रावखौबो दा सन्देहबो खालामनो हायाखै जाहैदों ओमफ्राय जेबो माने आगोर मोनाखै आरोना थ' दुखुथिया न'खरा बेनोमोन मोसौ गोमानाया आरो न'खरसिमबो आं न'खरसिखौबो देखायनोसै एसे তেতিয়া কি ক'লে আৰে আমাৰো নাইছিল কৈ ইও খং উঠিলে কেলা মানুহবিলাক গৰু তুলিছে কমচে কম কৈ কিনি ল'ব লাগে নোকোৱাকে কিনি ল'ব কিনি আকৌ যাই ইয়াত ক'লে বোলে ঐ মিস্ত্ৰী তই গৰু লৈছে নেকি মই গৰু আনি তোৰ পৰা কৈহে আনে ক'লে তেতিয়া মানে আৰে তোৰ গৰু নাই মোৰো ক'লে সন্ধিয়া লাগে তেতিয়া ঘৰত দাউৰি আহি কিনি ল'ৰাটোক ফোন কৰিলে দুই ফোন মাৰচোন ক'লে তেতিয়া ল'ৰাটোক ক'লে আৰু এনে টাইমটো কি কেইটা টাইম জানে যেনিবা অনুমানিক যাইকে চাই এতিয়া ৰাতিৰ কথা না দুটাতো হ'ব পাৰে বা একটাতো হ'ব পাৰে এতিয়া বেছ চোৱা মতে কৈছে 2টা মানতে হ'ব 2টা মান বজাত এনে কেইটামান বজাত আপোনালোকে এতিয়া কিবা চালে যেনিবা গম পালে আমাৰ গমটো ৰাতিপুৱাই গম পাইছে ন ৰাতিপুৱা শুই উঠি কিনি চালে পোহৰ হ'লে ৰাতিপুৱালে আৰু আমাৰ মানুহবিলাক পাহাৰলৈ যে ভাত বনাব লাগে তেতিয়া মানে সি জগাই দিলে সি আগত উঠিলে মই সাৰ পোৱাই নাছিলে বেলেগ দিনা ৰাতি 12টা 1টাত সাৰ পাম এদিনা কৈছে সন্ধিয়াত যি শুলে সাৰ পোৱা নাই উঠিব লাগে তেতিয়া সাৰ পাম হ'বলগীয়া হ'লে এনেকাই হয় নহ'লে আপুনি এক ৰাতি শুবই নোৱাৰে কেতিয়াবা যদি হ'ব লাগে সেইটো কাৰণে এনেকা হৈছে আকৌ হেন্তৰ বস্তু আছে হেন্তে বোলে একটালৈকে বোলে মদ খাইছে হুলস্থুল কৰিছে আমি আকৌ গমেই নাই সন্ধিয়া যি হৈছে এক নিশাতে ৰাতিপুৱা নাই ইমান সাৰ পাই থাকে সাৰো নাপালে ओमफ्राय न'खरसे लास्टार नैबेनो आरो मोसौआ एकदम गलिया नैबे लामा खाथियावनो थार बिसिनाथ' बिसिनिखौनो फार्स्ट हमदों खोमा ओमफ्राय बिगुमायानो मोसौ बिगुमाया नैबेनो बोराय बुरै सानैबो नै नोंसोर एसेबो थाल मोनथाराखिसै मोसौ गोमानायखौ एसेबो थाल मोनथाराखिसै हराव माबादोंबा ओरैनो खैथासो टाइमाव जानाय घटनाया ओरैनो आन्दाजसो अनुमानिक 2टासो ओमफ्राय बेसेसो टाइमाव खबर मोनखो जेनेबा नोङो गोमादों होननानै फुङावसो मोनदों जों सोरांनानै 6टा 6:30 जादोंमोन आरो गलिया नैबेनोमोन ना बबेयाव खानायमोन मोसौखौ माबैसे थायो बेयाव गलियाव माबैसे मोसौ खायो गलियाव माने 10टा बिदि मोसौ दङ हालुवा माबैसेमोन हालुवा गिदिरा मानैल' मानैल'खा माखासेया माबायदि मोसौआ कन्डिसना दामब्रा मानै दं गाया माथाम दा माथाम ना थ' हालुवाखौल' लांदों आरो ना मानै ओमफ्राय दामब्रि फिसा माथा दामब्रा मानै न'नि खामोन आरोना मोसौआ न'नि फिसाखामोन ना बेसेसो गिदिर जागौमोन आरो मोसौआ मासेया बायनायसोमोन माबा बेसे लादों 13,500 बायनायमोन फिसायाव बायदोंमोन आरोना जायगायाव बायदोंमोन ना हाथायाव बायदोंमोन गामिनिफ्राय बायनाय थ' बेनो आरोना ओमफ्राय कन्डिसनखौथ' नोंथांमोना आं देखायखाबाय दानि थ' मोसौ गोमाजानाय बिगोमा साथामा बेनो आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनाव मोनसे एसे रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरोना थ' नोंथांमोना माने मोसौखौथ' दानि जुगाव बेबायदि नोङो नागिरबा मोनला ओरैनोथ' सानथाम गाहाम जाबाय नङा होमबा ओमफ्राय पुलिसनोथ' नोंसोर इनफरमेसन होदों थिग আছে बेखौ नोंसोर बारा आसा खालामनानैबो लाब गैया नङा होमबा ओमफ्राय दानि जुगावथ' ससियेल मिडिया जुग दा बेबायदि खेथ्रआव नोंथांमोना एसे माने नागिरनायनिफ्राय माने एसे सहसिन माने माबाखौ लादो आरोना थ' बेयाव माने जाय माने मानसिफ्रा माने नोंथांमोननो बे माने इनफरमेसनखौ नोंथांमोननो सिरि हरगोन नोंथांमोना बेनो मा बान्था होगोन जेनेबा ओरैनो
बेखौ बिदिनो जुदि सिरि हरोबा मिथिबा आरोना जों बिदिनो खेथि खालामना जायो मोसौखौ मोनबाथ' जोंनि थाखाय मोजाङानो जोंथ' बे मोसौ नङाबा जोंनि खेथियाथ' ओरैनो जाया ट्रेक्टर गैया मा गैया जों दुखिया मानसियालाय अबाव ट्रेक्टर थानो थिग माने मोसौखौ जुदि सिरि मोनोबा जों जिखौ एसे साहा लोंनो हक जि हक जिखौनो जों हरगोन आरो जुदि सिरि मोनोबा आरो तो कन्टेक्ट नाम्बारखौ एसे बुंना होदो कन्टेक्ट नाम्बार माने मबाइल नाम्बार आंनाव गोसो गैयालै मबाइलानो गैया नोंना गैया गोसो थायाना तो बेबायदिबा आं स्क्रिनाव होना होसिगोन आरो ना दा नाम्बारखौ लागोन नोंथांमोना माने स्क्रिनाव होनाय नाम्बाराव माने सिरियै बिथांमोननो जुदि खबर हरोब्ला बिथांमोना माने अननानै माबा मोनसे माने आरो दुखिया गोजा नालाय न'खराबो माथो एसेबां हाइफाइ होनो हाना नङा होमबा दा अननानै माबा मोनसे होगोन आरो ना तो इसोरनिफ्रायबो माबा मोनसे माने बोर सोर मोनगोन नोंथांमोना नङा होमबा तो खबर हर आरो ना आं बेयाव माने स्क्रिनाव नोंथांमोना नायनानै बेयाव माने सिरियै माने ओरैनो मेसेज हरनानै हायोब्ला मोसौनि फट'खौ साफायनानै हरदेरनो हायोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरो ना दङ ना मोसौनि फट' दं ना तो मोसौनि फट'खौ लानानै आं दायो तो नोंथांमोना माने ओरैनो मोसौनि रंफोरखौ खोन्थागोन नामा मासेया जोंना मुगा मासेया गोजा ओमफ्राय मुगानि इदियाव थिग इसिबां गिदिर माबा दं दुमाल दं माने इसिबां गिदिर ओमफ्राय बे खाफालाव एखे वान नाम्बार दं एखे माबा लिरना दोननाय बायदि गुफुर ओरै वान नाम्बार लिरनाय बायदि दं आरो ओमफ्राय मासेया गोजा ओमफ्राय गङा फारसेना ओरै एसे फिसा ओमफ्राय फारसेना ओरै एसे गेद्दा आरो ना तो बिथांनि मोसौनि कन्डिसनखौ खोन्था आरो नोंथांनि मोसौनि एसे माने मानसिफ्रा हमना मोननायनि मोसौनि डिजाइनखौ खोन्थादो एसे रं कालारफोरखौ आंना मोसौआ गोजा ओमफ्राय मासेया गङा इसिनि आरो गङा इसिनि जागोन ओमफ्राय मासेया एसे गोलाव जागोन मासेया माबा गङा बायहांहां गोजा आरो मानैबो गोजा आरो ना ঠিক আছে তো মোসৌনি কন্ডিশন হবে ओमफ्राय আপনার গরুর কিবাটো ডিজাইনটো একটা মুগা এটা হল কজলা হিংটো মানে দুটাও রঙা নাকি একটা তো কজলা এটা কজলা এটা তো রঙা মুগা হিং আছে দুটাও মানে আজ এসেবাং কজলা তো হল বকিয়াল আর বুড়া মুড়া আর একটা তো মুগা তো হল দেখায় नोंथांमोना हायोब्ला जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बिथांमोना माने बिथांमोननि दुखुथिया न'खरा जाहाथे मोसौखौ मोनफिनो बिथांमोना जोबोद खस्थ'यैसो माने खेथि खालामना जायो आरोना बिथांमोना माने दहायनो बुंखादों माने बेबायदि ट्रेक्टरजों हाइफाइ माने हालौनो बिथांमोना बेबायदि फैसाया माने जगार जाया बिथांमोना हाजोआवसो खामानि मावो ओमफ्राय खामानि मावनानै जेब्ला माने खेथि मावनाय सम जायो बेयाव गाव गावनि मोसौजों खेथि खालामो आरोना बेबायदि ट्रेक्टर होलायनानै हाइफाइ बिदि खेथि खालामनो हाया होनदों आरोना तो नोंथांमोना माने भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बिथांमोना एकदम अननानै माने बयनिबो माने सापर्टआव बिथांमोना गोसोखौ जेनथेन मोनफिनो जाहाथे बिनि थाखाय नोंथांमोनखौ गासिबो माने गुरैयै बिथांमोननि जानानै आं खावलायनाय जाबाय आरोना तो लोगोफोर भिडिअखौ आं जेसेबां हायो माने गुसुङै नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना अननानै माने बिथांमोननिखौ एसे अनलायनानै सापर्ट खालामलायदो आरोना जाय मिन्थियो एसे इनफरमेसन हरदो आं स्क्रिनाव नाम्बारखौ होना होखाबाय नोंथांमोना बेयाव मिन्थियोब्ला कन्टेक्ट खालामनानै हरबानो जाबाय आरोना लोगोसे बिथांमोना खामानि मावो नालाय मालाबा सोरबा मिथियोब्लाबो माने बेयाव नाम्बारखौ रिसिभ खालामस्लाबनो हायाबो जानांगौ लोगोसे माने आंखौथ' मोनबाय थायो तो आंनि नाम्बारखौबो होनाय जागोन नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरोना तो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना थेंक इउ फर वाचिं